खुलुमबाय गिबियावनो दिनै जोङो बेयाव हाबाफारि लानायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि 35 मटामिल सार्केल कमिटि आरो 32 मटामिल सार्केल इउथ कमिटि N.E.L.C नि मोनसे बोसोरारि कनफारेन्स बेयाव लानाय जादों। दा बे हाबाफारिया मावजागासिनो दं। दासिमहालागै 95% थांबाय। बियो गाबोननिफ्राय गाबोन 8 तारिख आरो 9 तारिख आरो 10 तारिख बे हाबाफारिया सानथामनि हाबाफारि। बियो गाबोननिफ्राय बेवहाय जोंनि मटामिल सार्केलनि गासै 32टा मण्डलिया गाबोन बेवहाय ज' जागोन आरो ज' जाखांनायनि उनाव जोङो बे हाबाफारिखौ बेलासिनि 7 बाजिनिफ्राय जोङो बेवहाय पेन्डेल बेखेवनायजों जोङो बेखौ आराम्भ जों खालामगोन। आलासि हिसाबै जोङो मोननो हादों स्पिकार हिसाबै रिटायार्ड राइट रेभारेन्ड सुलेन नार्जारी एक्स बिशप बङाइगाव डायसिस N.E.L.C आरो लोगोसे जोंहा नैथि हिसाबै दङ रेभारेन्ड गिलबार्ट बरगयारी प्रिन्सिपाल सेन्ट जन डन बस्को इंलिश मिडियाम स्कुल पाटगाव बिथांमोनखौ जोङो मोननो हादों। दा बिथांमोनहा जोंनि गेजेराव गोबां मोजां बिबुंथि होगोन। दा बे बिबुंथिखौ साफ्रोमबो रायजो राजाखौ फैनानै बाहागो लानायजों लोगोसे बिथांमोननि जे मेसेज बे मेसेजखौ जोङो सोलोंनो बयखौबो बाहागो लानो थाखाय आङो कमिटिनि जानानै सार्केलनि जानानै साफ्रोमबो रायजो राजाखौ आङो खावलायहरनाय थाबाय। आलासिनि मोननै टीमा मा सेथि आलासिनि टीमा जाहैबाय गड्स वार्ड फर गड्स वर्ल्ड संसारनि थाखाय इसोरनि राव बेखौ जोङो सेथि आलासिनि थाखाय जों मोननो हादों। आरो नैथिया जाहैबाय नोङो जोहोलाव जानायखाय रावजोंबो उदाय दासानजा जों बेखौ मोननो हादों। बे समाव आङो बे सभानि कनभेनर जानानै आरो जोंनि मटामिल सार्केल N.E.L.C कमिटिनि जानानै खाथि खाला थानाय गासै रायजो राजा आरो मण्डलारिफोरखौ फैनानै जोंनि बे हाबाफारियाव गाजा गोमजायै मदद होफैनायजों लोगोसे गोबां सोलोंनायखौ गियानफोरखौ सोलोंनायखौ लानानै थांनो आरो गाव गावनि मण्डलियाव फोरोंहैनो थाखाय आङो साफ्रोमखौबो खावलायनानै आङो साफ्रोमखौबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिनानै आंनि सुंद' बुंनायखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। गाबोननिफ्राय लानानै जोङो नैबे मटामिल मण्डलिनि सिङाव थानाय मटामिल सार्केलनि सिङाव थानाय जोंनि मटामिल मण्डलियावनो जे खुंजागोन नैबे जथाय कनफारेन्सखौ लाहार फाहार जोङो खालामबाय। दा बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो नैबे जोंनि ओनसोलनि साखाथि फाखाथि थानाय जेसेबांनाखि गुबुन डेनोमिनेसननि बिथांमोन दं मण्डलिफोर दं बिथांमोनखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जाहाथे अननानै जोंनि नैबे कनफारेन्सआव बाहागो लाफैयो। बेनि थाखाय आङो गंफ्रोमबो डेनोमिनेसननि दैदेनगिरिफोरनिसिम मिथिहोहरनायजों लोगोसे खावलायहरनाय थाबाय। जोंहा नैबे कनफारेन्सआ गाबोन बेलासिनिफ्राय जमा जागोन 8, 9, 10 नैबे कनफारेन्सआव जाहाथे नोंथांमोना साफ्रोमबो लोगो लाफैयो आं बेखिनिखौनो जोंनि मटामिल मण्डलि N.E.L.C चार्चनि जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय। एसेनोसै।